Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन दिनै माने जोंनि जायगायाव आरोना उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जोंनि उदालगुरियाव माने आदा जेम्स फैदों आरोना। ओमफ्राय दा बेखौनो जोङो लोगो हमनो फैदों आरो दा आदाजों लोगोसे जोङो मोनसे जायगायाव थांगासिनो। ओमफ्राय नोंथांमोना दा आदा जेम्सखौ देखायगासिनो दङ आङो। थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। थ' नोंथांमोना आदा जेम्सखौ देखायनोसै मानो होनना बुंबा जोङो गोबां गोबावनिफ्रायनो लोगो मोनलायाखैमोन आरोना। बेफोरबायदिनो कन्टेक्टआवसो थाबाय थायोमोन। ओमफ्राय दिनै बिराद गोजोननाय मोनदों आदा जेम्सखौ लोगो मोननानै। ओमफ्राय आंजों लोगोआव दङ गासिबो दंजोबो दे जोंहा बड' हान्टारमोनबो नै वेलकाम खालामबाय आदाखौ जोंनि उदालगुरियाव। ओमफ्राय जोंनि उदालगुरियाव फैनानै बोरै मोनदों दायो? फंबाय जोबोर मोजां माने खामानियाव फैबाय नोंसोरखौ लोगो मोनबाय आरो नोंसोरबो आंखौ सापर्ट खालामबाय। दा लोगो हमबाय नोंसोर गासैबो। आं दा मा होनना बुंबावनो निजिनि फंबाय नोंसोर नङा होमबा? औ नंगौ। जोबोर इसिबां गोजाननिफ्राय फैना आंखौ लोगो हमफैदो। थेंक इउ फंबाय। दा आदानिसिम रोजा रोजा साबायखर। ओमफ्राय आं नोंथांमोना देखायगासिनो नै जोंहा माबामोन दं र' मिथिनाय नायनो हागोन बर' हान्टार। ओमफ्राय नै बेखौथ' सिनायखायो दिमासा। हेलौ। थ' माने जोङो सासे नानिखौ लोगो हमनो फैदों ना जोङो। आंथ' माने कल हरबाय थायो आरो। औ माने मोसानाय बिराद मोजां एक्टिं खालामो ना नानिया। दा नानिखौ सापर्ट खालामबानो जाबाय। आं नानिनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनगोन। आं देखायगासिनो दं दसे उनाव। थ' नायलांबाय था नोंथांमोना। ओमफ्राय आदा फैफादों दै सासे आदा जेम्सजों लोगोआव बेखौबो देखायगोन आं नै। आदा बोरै मोनदों उदालगुरियाव फैनानै? मोजां। बे आदाया फैफादों आरोना। ओमफ्राय देखायनोसै जोङो नानिखौ दे। थ' नोंथांमोन दायो माने जोङो नानि मोनाव जिरायदों आरोना दसे। बिथिंजाय दङ नै दिमासा दं, आदा जेम्स दं, आदा जेम्सनि लोगो दङ। ओमफ्राय नै बड' हान्टार दं। ओमफ्राय नै मैखोम दं। ओमफ्राय नानिखौ देखायनोसै आङो। नानि नामखौ खिथाहरदो एसे। आंनि मुङा केन'सा दैमारि। औ ओमफ्राय नोङो दायो मा क्लासाव फरायगासिनो दङ? क्लास 3 मा स्कुलाव? सेक्रेटारियेट हाइ स्कुलाव आरोना। बेनिफ्राय नोङो डान्स क्लासिकेल लादों नामा मोसानाय? बहाय लादों? उदालगुरियाव ना? बेसेबां गोबाव जाखो ओरैनो? 2 monthsफोर जाबाय आरोना। बेनिफ्राय नोङो देनां फरायनानै एबा नोङो फरायनानै बिदिनो डान्सखौबो लांफाबाय थानानै नोङो मा जाहैनो सानो उनाव? आङो IAS जाहैनो सानो। IAS ना पुलिस अफिसार आरोना। IAS माने दा नोंनि बे माने मोसानाय बेखौ माने नोङो मोजां मोनो आरोना। नों बे नोंनि हबि ना मोसानाया मोनसे। ओमफ्राय फरायनायाथ' जोंहा केरियारनि थाखाय जों फरायनांगौ नङा होमबा? थ' बिनानावखौ सापर्ट खालामबानो जाबाय नोंथांमोन। आं बे बिनानावनि इउटुब चेनेल नामा मा नाम नोंना? केन'सा दैमारि। नोंथांमोन आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय। बिनानावा जोबोद मोजां मोसायो आरो बेजों लोगोसे बिनानावखौ सापर्ट खालाम। बेफोरबायदिनो जाहाथे जोङो सोरबा माबा मोनसे बेफोरबायदिनो मोजां एक्टिं खालामब्ला जों बेफोरखौ माने सापर्ट खालामनानै जाहाथे गोजौ लेभेलसिम जोङो दैखोहरनो हायो एबा बिनि साननायफोरखौ साक्सेस खालामनो हायो। थ' बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। जय हिन्द, जय बर' हारिनि। बाय होनहरदो। बाय।